खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बरपेटा जुवेलारि गला हाथियार लानानै लुथिनाय। 4 हमजादों, 5थि दायनिगिरिनि नागिरनाया सोलिगासिनो। आसामनि बरपेटा जिल्लानि मोनसे जुवेलारि श'रुमाव सनिबारखालि हाथियार लानानै लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ हमनाय जादों। बे जाथाया शुक्रबारनि सानजौफु समाव बरपेटा र'ड टाउननि दुर्गाबारि र'डआव थानाय सेनक' अलंकाराव जायो। बे श'रुमनि बिगोमाया क'क्राझारनि थागिबि असित देबनाथ। श'रुमनि मेनेजार डिम्पल तालुकदारआ फोरमायनाय बादिब्ला 5 हाथियार लाग्रा सुबुंफोरा साननि सोराङावनो फसंथानखौ गाग्लोबो आरो मावफारिया आरो कास्टमारफोरखौ सिलाइ दिन्थिनानै आखाइ आरो खुगाखौ खाथेनानै दोनो। बियो दाबि खालामदों दि लुथिनाय समाव 25 कौटिसो रांनि गहेनाफोर आरो नोगोद रां खावदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गवालपारा जिल्लानिफ्राय 4 दायनिगिरिफोरखौ हमनानै सोंथि खालामनो थाखाय बरपेटायाव लाबोनाय जादों। आद्रा थानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। नायबिजिरनायनि बाहागो महरै CCTV फुटेज आरो गुबुन फोरमानफोरखौ नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ असम दर्शन स्किमनि सिङाव मरिगावनि 150 नामघरफोरा साफ्रोमबो 1,50,000 रां मोनो। मरिगाव बियाबनि मोन 150 नामघरफोरा आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव गोदान महर होनाय आरो जौगाखां खामानिनि थाखाय 1,50,000 रांनि राङारि हेफाजाब मोनदों। जिल्ला कमिशनार आरो जिल्ला जौगाखां कमिशनारनि नुजाथिनायाव मरिगाव जिल्ला बिजाब बाख्रिनि अडिट'रियामाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव मरिगावनि MLA रमाकान्त देउरिया चेक राननानै होयो। नामघरफोरा आसामनि बैष्णव साधु श्रीमन्त शंकरदेवजों गायसनजानाय दोरोङारि सुबुं समाजनि आरज गाबग्रा न'फोर आरो बिसोरो गासै रायजोआव जिउआरि, हारिमुआरि आरो समाजारि हाबाफारिफोरनि थाखाय गाहाय मिरु महरै सिबिगासिनो दं। आसाम दर्शन स्किमनि थांखिया बैफोर फसंथानफोरखौ मदद होनाय आरो हादोरसानि हारिमुआरि उनमोनथाइखौ जौगाहोनाय। नामघर सामलाय आफादनि थान्दैफोरा चेक मोनखांनायनि उनाव गोजोननाय फोरमायो आरो गिबि मन्थ्रि आरो जायगानि MLA बिथांमोनखौ हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावो। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ तेजपुराव हर गेजेराव सिग्रोमनाय समाव गंसे पिस्तल आरो गंसे थुंग्रि जब्द खालामो। मावख'गिरिफोरा 21 फेब्रुवारियाव फोरमायदों दि थि खौरांनि सायाव नोजोर होनानै तेजपुर पुलिसआ सिग्रोमनानै तेजपुरनि प'स्टमाइल ओनसोलनि सोमदरानि थागिबि 29 बोसोर बैसोनि इब्राहिम आलीखौ खायो। तेजपुर पुलिस थानानि सिङाव थानाय गावनि भारानि न'आव सिग्रोमनायनि उनाव दायनिगिरिखौ हमनानै लायो। नागिरनायाव पुलिसआ फेक्टरियाव बानायनाय 22 पिस्तलजों लोगोसे गंबा गोथां गुलि बारुदबो बोखांनो हायो। बेजों लोगोसे बे जायगायाव गंसे थुंग्रि आरो गंसे खुख्रिबो मोननाय जादों। मावख'गिरिफोरा फोरमान महरै हाथियारफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो सोमोन्दो गोनां आयेननि गेजेरजों दायनिगिरिफोरनि बेरेखायै नांगौथार आयेनारि राहा लानाय जादों होनना फोरमायो। हाथियारनि फुंखाखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो दायनिगिरिया माबा दाय गोनां नेटवार्कजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ अम्लान बरग'हाइआ कमनवेल्थ आरो एशियान गेम्सआव गोग्गानायनि थाखाय थियारि जादों। भारतनि एथलेटिक्स हानजाया ग्लासग'आव जानो गोनां कमनवेल्थ गेम्स आरो जापाननि नाग'यायाव जानो गोनां एशियान गेम्सनि थाखाय साखाफारा जागासिनो दं। मुम्बाइआव भारतनि 4x100 मिटार रिले हानजाया गोख्रों फोरोंथाय बादायाव बाहागो लादों। बे हानजायाव भारतनि गोख्रैसिन खारगिरि आरो आसामनि गोग्गाथाव अम्लान बरग'हाइजों लोगोसे हादोरनि गुबुन सा-7 जौसिन स्प्रिन्टारफोर दंफायो। बारग' हादोरारि चेम्पियन आरो 100 मिटार आरो 200 मिटार खारनायाव रिकर्ड हल्डार अम्लान बरग'हाइआ बे मानगोनां हादोरनाङारि बादायलायनायाव गावनि साबसिन दिन्थिफुंनो थाखाय गोख्रों फोरोंथाय लागासिनो दं। बुहुमनां थाखोआव बादायलायनायनि सिगां बरग'हाइआ 28 मार्चआव चन्डीगढ़आव जानो गोनां रिले कार्निभालआव बाहागो लानो थाखाय साखाफारा जादों। ब्रिटिश कच जेम्स हिलियारनि रोंग'साफोरनि दैदेननायाव दासान्दि मुम्बाइआव फोरोंथाय लानाय भारतारि रिले हानजायाव अम्लान बरग'हाइ, मणिकान्त हाब्लीधर, गुरिन्दरबीर सिंह आरो अनिमेश कुजूर दं।
मख'नो गोनांदि बे हान्जाया थांनाय बोसोराव 4/100 मिटार रिलेयाव 38.69 सेकेन्डनि गोहोम गोनां समजों 15 बोसोर गोजाम हादोरारि रेकर्डखौ सिफायनानै जारिमिनारि सोरजिदोंमोन। बाथि खौराङाव दङ रेल थाद'नायखौ लानानै बिजनीआव 2 घन्टा धर्ना होदों। नोगोर रेलनि दाबि हेंथा सोमावसारनायनि सांग्रांथि फोसावनाय। चिरां जिल्लानि बिजनी रेलवे स्टेशननि मोखाङाव सनिबारखालि 2 घन्टा धर्ना होनाय जादों, जेराव सोमावसारगिरिफोरा गोबां गोलाव जानथाइनि एक्सप्रेस ट्रेनफोरखौ थाथ'नो आरो ओनसोलाव नोगोर रेल सिबिथाइ जागायनो दाबि खालामदों। बे सोमावसारनायखौ बिजनी रेलवे यात्री अधिकार मन्चआ BRYAM आ जायगानि थागिरिफोर आरो फरायसा हान्जाफोरजों लोगोसे गुबुन राजखान्थि आरो राजखान्थि नङै आफादफोरनि हेफाजाबजों खुंदों। सोमावसारगिरिफोरा दाबि खालामदों दि बिजनीआ मोनसे मोजाङै जौगाफुनाय नोगोर, नाथाय गोलाव जानथाइनि एक्सप्रेस ट्रेनफोरनि गेजेराव बे स्टेशनाव ब्रह्मपुत्र मेलाल' थाथ'यो। सोमावसारगिरिफोरा बिजनीआव कामरुप एक्सप्रेस, कान्चनजंघा एक्सप्रेस, नगाव ताम्बरम एक्सप्रेस, लकमान्य तिलक एक्सप्रेस आरो देवघर एक्सप्रेस बायदि ट्रेनफोरखौ थाबैनो दोनथ'नो दाबि खालामदों। बिथांमोनहा गाहायै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) ओनसोलाव नोगोर रेल सिबिथाइ जागायनोबो खावलायो। सोमावसारगिरिफोरा बुंदों दि बिजनी स्टेशनाव रेल फोनांजाब राहाखौ फोसाबनो थाखाय गोख्रों राहा लायाब्ला सोमावसारनाया सोलिबाय थागोन। 6थि खौराङाव दङ इउपिपिएलआ बिटिआरआव मेगा कार रेलीजों बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायदों। खौसेथिनि खौरां फोसावो। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (इउपिपिएलआ सनिबारखालि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोल (बिटिआरआव गोजोन आरो खौसेथिखौ बांहोनानै उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम मोनसे गिदिर कार रेली खालामनानै भट होगिरि सुबुं फोनांजाब हाबाफारिखौ जागायो। दोलोनि मिरु लाइमोन दालाइजों खुंजानाय बे रेलीखौ इउपिपिएलनि आफादगिरि आरो बारग' बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। दोलोनि फिरफिला आरो बेनारजों साजायनाय गारिफोरनि काफिलायाव गोबां अनजिमानि दोलोनि मावथि, लाइमोन दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा बाहागो लादों। बे हानजा सुरनाया बिटिआरनि गोनांथार जिल्लाफोरजों लोगोसे तामुलपुर, बाक्सा आरो चिरां जानानै थाङो आरो बेनि सिगां क'क्राझाराव जोबहैयो। बर' बिथाङा बेखौबो बुङो दि इउपिपिएल सरकारा गावनि समाव जौगानाय दाथायारि, सोलोंथाइ आरो लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायफोरखौ गोनांथि होदों। बिधान सभा बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो बर' बिथाङा बुङो दि दोलोआ ओनसोलनि सुबुंफोरजों सावरायबाय थागोन। बिथाङा बुङो दि थागिरिफोरा इउपिपिएलनि खुंथायनि समाव मावफुंनाय जौगाखां हाबाफारिफोरखौ बाख्नायगासिनो दं आरो दोलोनि दैदेननायनि सायाव फोथायनाय फोरमायदों। दोलोनि दैदेनगिरिफोरा दाजाबदेरनानै बुंबावो दि बिसायख'थि हाबाफारिनि समाव गोजोन आबहावाखौ बांहोनो आरो गोजोन आबहावा लाबोनो थाखाय गुबुन जिल्लाफोराव गोबां हाबाफारि लानाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।